गैया बुहुमाव बिमा रावनिख्रुइ गोदैसिन बेनो जोंनि जिउ बेनो जोंनि सोलेर आरो बेनो जोंनि थै रोदाफोराव खारदिंजोबोना स' जोङो दिनै मोनसे आङो नोंथांमोननि सेराव मोनसे गुड निउस शेयार खालामनो लुबैदों दिनै आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनो मिथिहोदों बर'फोरनि मोनसे मोजां खौरांखौहाय HS हाई सेकेन्डारि बेखौहाय जोङो जोंनि बिमा रावजोंनो फरायनो मोनसिगोन होननानैहाय दा बेयो जोबोर मोजांनि बाथ्रा आरो खुसिनि बाथ्रा ना बेजों लोगोसेनो दिनै जालांनाय मोनसे जाथाय बेखौ नोंथांमोना बयबो नुजोब्बाय जानांगौ थेवब्लाबो आङो एसेब्लाबो खिन्थाना होगोन दिनै जोंनि बर'नि मोनसे दुखुनांथाव जाथाय बर'जों बर'नो बेबायदि मोनसे लाभारफोरनि गेजेराव जाय सेंग्राया निथुराज ब्रह्म होननानै जोङो मिथिनो मोन्दों बिथाङा सासे काजलगाव हालामनि अजानि गावनाय गामिनि होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा बिथांनि गार्लफ्रेन्ड ना बाक्सा डिस्ट्रिक्ट हाथाफारा होननाय गामिनि मुङा ममता नार्जारी दा मोनसे सुरुपेटा होननाय जायगायावहाय फुटबल गेलेनो थांदोंमोन बेयावहायनो लामायावहाय लोगो मोननानै बियो देगारजों सुदों होननानै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दों नाथाय मानि जाहोनाव बेबायदि गावनि लाभारखौहाय बिदि खालामदों जोङो दाबो गुदि बाथ्राखौ संनानै मोनाखै मानि जाहोनाव बिथाङा बेबायदि खालामखो दा जोबोद दुखुनांथाव आरोना जों गावजों गाव आरो जोंनि बर' समाजाव गोबां गुबुंले जाबोगासिनो दङ आबहावाया बर'फोरनि लागै जाय हिमन्त बिश्व शर्मा आसामनि CM बिथाङा बे गुड निउसखौ होदोंमोन दा HS हाई सेकेन्डारिखौ गावनि बिमा रावजोंनो फरायनो मोनसिगोन होननानैहाय जोङो दिनै मिथिनो मोन्दों मानो होनना बुङोब्ला बुहुमाव गावनि बिमानि रावनिख्रुइ गोदैसिन आरो साबसिन नागिरनानै मोननाय नङाना गावबा गावनि बिमा रावानो बयनिख्रुइबो गोदैसिन आरो गोथावसिन बेसेबां रैसुमै गावनि बिमा रावजों फरायनो मोनोब्ला बेसेबां गोजोनथाव बाथ्रा दा जोङो बेखौनो एसे सावरायज्लायनि लोगोफोर बिमा रावजों सोलोंनो मोननाया बा मोननांगौआ जों बयनिबो मोननांगौ मोन्थायखा मानो होनना बुङोब्ला जाय बिमाया जोंखौ न'आव थानाय समाव उन्दैनिफ्रायनो आसि थुयै थुयै फोरोंबोनाय जों रायज्लायनो रोंजेननायनिफ्राय गावनि गथ'खौ जेरैबायदि फोरोंबोदों बेनो गुबै सोलोंथाइ होननानै जोङो बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला रावबो जोनोम जानायनिफ्राय गुबुननि भाषाखौ रोंगोरा गावनि बिमानि रावखौ जोङो मिथिग्रोयो गावनि बिमानि रैसुमै रावखौ जोङो खोनानानै सोलोंनो हायो आरो गियानखौ बुथुमनो हायो आरो बुजिनो हानाय जायो दाख्लैदि मोनसे 60थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा जानानै थांदोंमोन ना बे जथुम्मायावहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जाय दिनै आसामनि CM बिथाङा बुंथिनानै होलांखादोंमोन दा बर' हारिनि थाखाय बे क्लास 11 आरो 12 थाखो 11 आरो 12खौहाय बर' रावैनो फरायनो मोननायनि खाबुखौ होगोन होननानै बिथाङा बुंलांदोंमोन दा जोङो बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो जोङो बर' थुनलाइ आफादनिबो मोनसे स्टेप मोनसे बारायनाय आगान होननानै जोङो साननो हायो दिनै बे फोसावथाया जों साफ्रोमबो बर' हारिनि थाखाय रंजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा होननानै जों बुंना लानांगोन मानो होनना बुङोब्ला जोङो बर' गावनि बिमा रावजों सोलोंनो मोननाया बेसेबां मोजांनि बाथ्रा मानो होनना बुङोब्ला बर' मिडियाम फरायनानैहाय मेट्रिक पास जायोब्लाबो हाई सेकेन्डारि लेभेलाव इंलिसनि थाखाय जोबोद खस्थ' मोनो मानो होनना बुङोब्ला बेयो गुबुननि राव बेखौहाय सोलोंनायाव गोबाव सम नाङो दा जुदि बर' रावैनो जुदि सोलोंथाइ लानो हायोब्ला साबसिनै फरायनो हागोन बा साबसिन सोलोंथाइखौ लानो हागोन होननानै आङो मिजिंथियो दा इयुननि समाव जाय बिथांमोना बर' रावै बे हाई सेकेन्डारिखौ फरायनो मोनगोन बिथांमोननि थाखाय जोबोद खाफाल मोजां होननानै साननांगोन बिथांमोना जोंबो बै समावनो खोनादोंमोन जेब्ला जों ME आरो हाई स्कुल फरायनाय समावहाय हाई सेकेन्डारिया बर' रावैनो जानोसै होननानै दा बैफोर समाव बारलांजोब्बाय नाथाय दा दिनै गोबाव बोसोरनि उनाव जोङो मिथिनो मोनबाय दिनै खोनानो मोनबाय दा बे गावनि खोथा होलांनाय बायदि खामानिखौ मावफुंनो थाखाय दिनै आखायाव लादों जोंनि आसामनि CMआ नाथाय दिनै जोंनि गेजेराव साननो गोनाङा बेसो जादों बेयावहाय फोरोंथाइ होनायनि खाबुआ बेसेबां जौगासार जागोन आरो बेसेबां जाफुंसारनो हागोन बेसो
दिनै जोबोरैनो साननो गोनां जानानै फैदों। मानो होनना बुङोब्ला आथिखालाव जोंनि बर' मिडियामाव गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिमहालागै फोरोंगिरिनि आंखाल जानानै दङ। बे फोरोंगिरिनि जेंनाया मोनसे हाजो बायदि थोरफो जानानै दङ, जायनि थाखाय जोंनि गभर्नमेन्ट बर' मिडियाम स्कुलफोरावहाय फरायसा बा फरायसुलिफोरा बहुद खम जाबोनायखौहाय जोङो नुबोगासिनो दङ। बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला दिनै सोरबा गोनाङाबो गावनि फिसाखौहाय रोंथों होननानै इंलिस मिडियामाव सोयो। सोरबा जानो गैयियाबो खस्थ' मस्थ'यैब्लाबो गावनि फिसाखौ बर' मिडियामाव सोआलासिनो इंलिस मिडियामाव सोहैयो। जायनि थाखाय बे गभर्नमेन्ट स्कुलफोरावहाय बायदि जेंनानि थाखाय फोरोंगिरि थिसननानै होनो हायैया जोबोर दुखुनांथाव आरो साननो गोनां। दिनै गोबां बर' मिडियाम स्कुलफोरा स्टुडेन्टफोरनो उदै बुंजासे आदार जाहोयि बायदिसो जानानै दङ। मानो होनना बुङोब्ला गंफ्रोमबो स्कुलावनो नांगौबायदि साबजेक्टनि टिचार गैया। बेबायदियावहाय दिनै गोबां खस्थ' मोननांगासिनो दङ। बेबायदि गाज्रि कन्डिसनाव थाबाय थायोब्ला माबोरै गुफुं जानो आरो माबोरै गोग्गो सोलोंथाइ गोनां सुबुं सम्पद जोनोम जानो हानोना जों बर'फोरनि गेजेरावहाय। आङो बेखौनो बुंनो सानो दिनै आं एसे सिगाङाव बुंबोनाय बाथ्राफोरा बा जेंनाफोरा दिनै आरोबाव दा सोमजिफैदों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय। जेसेबां बर' हारिनि थाखाय बा बर'फोरनि थाखाय मावनो लानाय खामानिफोरनि सायाव जेबो जेंना खैफोद दा नुजाबावथों आरो नांगौबायदि आबुं फेसिलिटिखौ मोननो हाथों आरो जाफुंसार जानो हाथों। गोग्गो आरो गुफुं फरायसाफोर जोनोम जानानै हारिनि रायजो राजाफोरनि हादरनि गाहाम हाबा मावलांनो हाथों आरो सुबुं सम्पद दावगाबोनो हाथों बर' हारिनि गेजेराव। बेनो आंनि लुबैनाय। दिनै आरोबाव जानो हागौ साफ्रोमबो रायजो राजाफोरानो बेखौहाय लुबैयो एबा हास्थायो। जुदि आखाइ गोनां आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बेनि सायाव नांगौबायदि नोजोर होआब्ला बे जेंनाया जोबोर गिदिर आरो खैफोद गोनां जानानै फैगोन जों बर' हारिनि गेजेराव। आरो इयुननि समाव जों बर' हारिनि गेजेराव बियोदि मा गोहोम खोख्लैगोन जोङो बेखौ बुंनानैबो फोजोबनो हानाय नङा। बेनिखायनो आं आसा खालामो दिनैनि जोंनि मोनफ्रोमबो आफादनि बा हारिनि आखाइ गोलाव दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ गोसो होनानै मावथों, जेन' जेबो जेंनाखौ दा नुजाहोबावथों बेखौ आं आसा खालामो। जेब्लाबो जोंनि बर' हारिया आगानसे दावगालांबाय थानो हाथों, बेखौनो आङो मिजिंथियो। लोगोफोर, आङो दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। जोङो इयुननि भिडिअ लोगो मोनज्लायफिनगोन। अन्नानै नोंथांमोना आंनि बे भिडिअनि सायाव माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट खालाम। आङो बेखौनो नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय। आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअआव दिनैसो गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेफोरबायदि गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। गोजोन्थों।